FRCৰ হিমুৰৰ পৰা হিমু যি য'ত ৰাস্তা আছে সাৰ্ভে কৰি PMGSY কম্পিউটাৰত সোমাই দিব। रायजोफोर दिगाजुलि समष्टिनि MLA अशोक सिंघाल बिथाङा माखासे FRCनि आन्दाराव गोलैनाय लामाफोरखौ सार्भे खालामनांगौ होननानै दा बिसायख'थिया खाथि खाथि सफैनायखायसो अफिसारखौ जामबुंनि गेजेरजों रायहरदों। बै समाव मा खालामनानै थायामोन? 10 बोसोर अशोक सिंघाल बिथाङा दिगाजुलि समष्टिनिनो MLA जाबाय। दा रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो बेखौसो आं बुंबावनो सानदों, बिसायख'थि खाथि खाथि सफैयोब्ला गोबां MLA MP बा मन्थ्रिफोरानो बेबायदि बाथ्रा बुंखायो। रेल साइटिनि सा ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय अशोक सिंघाला मोनसेबो मोजां खामानि मावनानै होनाय जोङो दिनैसिम नुनो मोनाखै। नाथाय 10 बोसोर अशोक सिंघाल बिथाङा दिगाजुलि समष्टिनिनो MLA जाबाय। ना दालां मोनसे बिथांनि मुङाव दङ, ना लामा दोंसे बिथांनि मुङाव दङ, जों नुफेरनो मोनाखै। दा बिसायख'थिया खाथि खाथि सफैबाय नालाय गोबां बाथ्रा बुंसिगोन, गोबां खोथा होसिगोन, गोबां रादाय होसिगोन, सोरबा अफिसारखौबो रायनानै दिन्थिफ्लासिगोन। बेनिखायनो सांग्रां जा रायजोफोर, नोंथांमोना जिहेतु 10 बोसोर अशोक सिंघालजों थगायजाखाबाय। दा बे समाव खौरां बिजोंफ्राव आरो नुनो मोन्दों, अनसुमा बसुमतारी होननाय दिगाजुलि समष्टिनि सासे बर' लाइमोन, बिथाङा फैगौ एप्रिल दानाव जानो गोनां जिथु आसाम बिधानसभा बिसायख'थि, बे MLA बिसायख'थियाव BPFआ टिकेट होमारोब्ला BTCनि बायजोआवबो, अब्ला अनसुमा बसुमतारी बिथाङा BPFनिफ्राय टिकेट लानानै बिजाथि महरै MLA बिसायख'थि गेलेनो थाखाय थागथियारि जादों। अनसुमा बसुमतारी बिथाङा गावनो दिगाजुलि समष्टिनि सासे लाइमोन हिसाबै अनसुमा बसुमतारी बिथाङाबो खौरां बिजोङाव अशोक सिंघालनि माखासे खामानि मावनाय मावैफोरखौ रोखायैनो फोरमायनानै होदों। रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो। अशोक सिंघाल बिथाङा सासे अफिसारखौ गोख्रोङैनो बिथोन होहरनाय आरो अनसुमा बसुमतारी बिथांनि खौरां बिजोङाव फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ তোমালোকে মাটিৰ কাগজ দিব নোখোজা। নিত্য নিত্য ক'ত আছে আপুনি? এই ঢেকীয়াজুলি কামটো কোনে চাব? দিনটো তেজপুৰতে থাকে যেতিয়া। শুনক, মোৰ কথা শুনক। মোৰ তাত FRCৰ চব মুখীয়াল মানুহ বহি আছে, এটা ৰাস্তাও যেন বাদ নপৰে। বুজি পালেনে? মই কোৱা নহয়, FRCৰ হিমুৰৰ পৰা হিমু যি য'ত ৰাস্তা আছে সাৰ্ভে কৰি PMGSY কম্পিউটাৰত সোমাই দিব। নহয়, সাৰ্ভে কৰি আৰু আপোনাক মই মানে এজন মানুহ দিম, সি আপোনাক ফোন কৰিব, সি মোৰ অফিচতে থাকে। FRCৰ মানুহে তাক ফোন কৰিব, সি বড়ো ল'ৰা হয়। য'ত য'ত সাৰ্ভে হোৱা নাই সি ক'ব, সি লিখিত আপোনাক দিব, আপুনি লিখিত উত্তৰ দিব যে সাৰ্ভে হৈ গৈছে। বুজি পালেনে? তোমাৰ নাম কি? বিষ্ণু বুলি ল'ৰা আছে। আৰু সাৰ্ভেটো ইলেকশ্যনৰ আগে আগে হ'বনে নাই? নাই, এতিয়া কিমান দিন লাগিব আৰু? এই শেষ হ'ব, আধা FRCত সাৰ্ভে হোৱা নাই, আপুনি কৈ আছে শেষ হ'ব, কেনেকৈ হ'ব? আপোনালোকে কিয় FRC মানুহ ঠগাব খুজি থাকে মই ধৰিব নোৱাৰো। কিবা পাপ কৰিছে নেকি? সব ভৰাই দিয়ক, সব আমাৰ মানুহ আছে, সব বিজেপি খিয়া উজাৰি ভোট দিয়ে। কোনো জেগাতো ইমান ভোট নাপাওঁ যিমান ভোট মই FRCত পাওঁ। আৰু তাৰপিছত আপোনালোকে ৰাস্তা নিদিব, এইটো নচলিব দেই। মোদীয়ে অৰ্ডাৰ কৰিছে, কিন্তু ৰাস্তা দিব লাগিব। আপুনি জানেনে নাজানে এইটো কথা? বিষ্ণুৱে যোগাযোগত থাকিব আপোনাৰ লগত। ৰাস্তা বাদ কৰিব নালাগে দেই। ঠিক আছে নহয়, বাদ কৰিলে কিন্তু বেয়াও আছে। হ'ব, মোক ঠিক আছে বুলি কৈ কি লাভ আছে ভাই? বাদ কৰিলে চব বেয়াই আছে, একো ঠিক। মোৰ কথা তেৰা বেকা নাথাকিব, চিধা চিধা থাকে। না বেয়া পাইছে নেকি মোৰ কথা? ঠিক হৈছে নে নাই কথাটো? আমি তেৰা বেকা নুবুজেৰে ভাই, যি কবি চিধা চিধি কবি। কৰিব লাগে তো চব ভালকে কৰি দিবি, কৰিব নোৱাৰিলে নকৰো বুলি, নকৰিব নোৱাৰি বুলি কবি।
হ'ব ছাৰ কৰি দিম, হ'ব ছাৰ কৰি দিম, হ'ব ছাৰ হ'ব ছাৰ কৰি দিম ক'লে পেটত ভাত যায় নেকি? হা, ৰাস্তা বনাই দিলেহে মানুহ ভাল পাব, কথা ক'লে মানুহে ভাল পাব নেকি? এবাৰ ধৰিছোঁ বিষ্ণু, তোৰ আৰু বেলেগ কাম নাই দেই, এই ল'ৰাটো হ'ল বিষ্ণু, মোৰ অফিচতে থাকে, বড়ো ল'ৰা। হা, সি অকল বেলেগ কাম তই চাব নালাগে। যিমান PMGৰ ৰাস্তাৰ ছাৰ্ভে হোৱা নাই, তই চিঠি এখন বনাবি, মোৰ চহী ল'বি আৰু এক্সিকিউটিভ ইঞ্জিনিয়াৰ PWD কাৰণে দি আহিবি, আৰু তাৰ পৰা ৰিচিপ্ট লৈ আহিবি যে মই দিছোঁ বুলি। নহ'লে কৈ দিব ছাৰ আপুনি দিয়া নাই, চব ৰিচিপ্ট লৈ আহিবি, আৰু তোমাক চবে দি দিব ক'ত ক'ত ছাৰ্ভে কৰে দেই, আৰু ইয়াৰ নম্বৰটো লৈ ল'ব পিছত। গ'ল কথা গ'ল, ৰাস্তাও হৈ গ'ল, এতিয়া বাকী থাকি গ'ল। माबा फोरमायनो सानो? मा बुंनो, जोंहा नंगौ जों बर' बिमानि माबाजों जोनोम जानाय, नाथाय जोंहा फार्स्ट सिनायथियानो जाबाय 1942 सनावहाय इंराजजों जोंहा आयं बोराय, जों 4th जेनेरेसन, नोंथांमोना निश्चय नामखौ मिथिगोन, लेरेरा कसारिनि आङो माने आंनि आयं बोराय जायो आरो। थ' बिथाङानो जुदि जोंनि ढेकियाजुलि समस्तियावहा गुलिजों गावजानानै थैनि माबा बाहायनानै दायो बिथाङानो जुदि नाजादोंब्ला जोंलाय मानो हाया? जोंथ' दानि 5Gनि नङा दालाय? थ' बेखायनो आंनिया गुरै खावलाया, जों जुदि बयबो खौसेथि जायोब्ला, जाय जिखि आफादाव थाया मानो, फै जों बयबो ज' जानानै गोदान मुगा, गोदान माबाजों टेक्न'लजिजों लोगोसे, गोदान खामानिजों लोगोसे, गोदान साननाय हनायजों लोगोसे जाहाथे बयबो खौसेथि आगबारिनि, बेवहाय जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होगोन होननानै आङो गुरै खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम। गोजोन्थों। मा फोरमायनो सानो बिदि थासारिखौ नुनानै? जिथुनिखि सेरफांगुरिनि गामि, मा बुंनो, जोबोर दुखुनांथाव बाथ्रा। दिनैनि डेटआवहाय जिथुनिखि जोंनि बर' सेरफांगुरि होननानै नङा, ढेकियाजुलिनि सानिफ्राय गोबां दङ बर' गामि, प्राय जियानोखि जों 70,000निबो बांसिन सुबुं अनजिमा दं। बेबायदि जायगायावहाय दासिमबो जिथुनिखि डेभेलपमेन्टआथ' गैथारा, लाथिख'। आरो लोगोसे जिथुनिखि जोङो 30 बोसोर बेक जाना दं, जिथुनिखि दानि मुगायावहा जों नामावल'सो 5G, दिनै बेयाव नेटवर्क गैया, मबाइलावहाय लामा गैया, दालां गैया, हस्पिटाल गैया। लोगोसे जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोना दायो बेखार जाना दं। ग्रेजुवेसन खालामनाय, सोरबा MA खालामनाय, सोरबा MSc खालामनाय, गोबां इउनिभारसिटियाव फरायनानै दङ। दिनै अल आसामावहाय जोंहा जुदि STया जुदि 15% रिजार्भ मोनब्ला, दिनै जोंनि मानसिफोरा मानोथो गैया? बेखायनो आङो मोनसे गुरै खावलायनाय थाबाय, जिहेथु जों जाबाय लाइमोन, जों लाइमोन हिसाबै बयबो ज' जानांगोन, सांग्रां जानांगोन, बेखौ जों बयबो नाजानांगोन। नोंथांखौ दाख्लै ससियेल मिडियायाव नुनाय जादों, नोंथाङा ढेकियाजुलि समस्तिनि सासे बिजाथि महरै BPFनि जानानै गसंनो दा साखाफारा जादों होननानै नोंथाङा ससियेल मिडियायाव बुंदोंमोन। थारैनो नंमारगौ ना? औ, जोंथ' एक्सुवेलि आङो ढेकियाजुलि बियाबनि BPF दोलोनि आफादगिरि, लोगोसे जों नाजागासिनो हांगठनिक भित्तिखौ जिथुनिखि मावनो गोनां खामानि, दोलोनि जिथुनिखि खामानि, बेखौ मावगासिनो। औ, नाजागासिनो। हाइकामान्डआबा मा खालामो समजों मिथिगोन, नाथाय जोङो हांगठनिकआ गोबां स्ट्रं जाबाय, बेखौ रायजोफ्रा नुदों आरो अनसायदों, सिबिदों। दा नोंथाङा मानि थाखाय बिजाथि जानो सानखो? बिजाथि साननायनि खोथा गैयामोन, मानो होनब्ला जों जिथुनिखि जों गामियाव देरनाय सेंग्रा, लोगोसे जोङो जाबाय जोंनि बर' हारियाव जुदि जों जुदि दैदेनाबा सोर दैदेननो? मानो होनब्ला जोंनियाव गोबां दैदेनगिरि दं, बिथांमोनखौबो आं जेबो बुङा, मोजां, बिसोर हानायखिनिखौ मावो। दायो जों जुदि लाइमोन जानानै जुदि जों जुदि दायो दैदेनाबा जों आरो बेक जालांगोन। नों आंहा जुदि दायित्व लायाब्ला सोरथो मावगोन जोंनि खामानि? अब्ला नोंथांमोननि समस्तिनि जिथु MLA औ, मन्त्रि अशोक सिंहाल, बिथाङा अब्ला नोंथांमोननि समस्तियाव जेबो खामानि मावनानै होमारनो गैया, एकदम गैया, लाथिख'थार। आरो लोगोसे बांसिन जोंनि बर'खौनो टारगेट खालामो, सुबिदा जाबानो जोबै, बिसायख'थि समाव एसे गोदै, बिसायख'थि जोबबाथाय जेबो मावला। बेयो दुखुनांथाव बाथ्रा। जोंनिबो सानैसो लिडार दं, बिथांमोनखौबो आंहा गुरै खावलायनाय थाबाय, जों जुदि दायो खौसेथि जायाब्लाना जों मालाबाबो जानो हाया। जिहेतु 80 बोसोर जाबाय, दिनै ढेकियाजुलि समस्तिया 1947निफ्राय दिनै सासेबो बर' बिजाथि जानो हायाखै। देग्लाय जुदि जों जानो हायोब्ला, जिहेतु बर'आ फार्स्ट मेजरिटि, लोगोसे जोंनि जिथुनिखि बिथांखौ जों सानदोंमोन, मान होदोंमोन, आं बिजेपिखौ सोंखारिया दै, मानो होनब्ला बिजेपिनि दाय गैया। बिथांनि जिथु खामानि मावनाय, अशोक सिंहाल बिथांनि खामानि मावनाया एकदम नायलाय मा अबस्था, दिनै लामा दाथा दालांनि अबस्था गैया। दिनै जों फैनोनो हाया। सोरबा जुदि आइजोआ बेमारि जायोबा, सोरबा न'खरनि बेमारि जायोबा लामायावनो जिउ जोबलांगोन, बेबायदि कन्डिसनाव दङ। थ' बेखौ सानदो,
जोंनि इसिबां मोजां गामि दं मोजां मोजां मिथिंगायारि गामि दिनै बेफोरबायदि गामियाबो दिनै बहुद बेक जिथुनिखि दुखु मोनो गाबनो ओंखारो मालाब्ला बे बुस्थुआ जानो नाङा बेखायनो जों मानसिया जुदि जों खौसेथि जायाबा जों मालाबाबो जानो हानाय नङा आरो देग्लायथ' गोबां सुजुग दं सुलुर दं आसा खालामो रायजो राजा नोंथांमोन ढेकियाजुलिनि बियाबनि जानानै बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे बयबो बेबायदिनो हेफाजाब होगोन होननानै जोङो आसा खालामदों। नोंथाङा बेसेबां जे फोथायनाय दं जे देरहागोन? देरहायनायखौथ' मा बुंनो रायजोआनो राजा नङा दालाय माबायदि अनसायनाय मोनदों? बर्थमानथ' थिगानो दा सम फैथों लासै समजों मिथिगोन रायजोफोरा जुदि गोसो जायोब्ला औ नंगौ जोंनो लकेल बिजाथि बर' बिजाथि नांगौ होनना सानोब्ला रायजो राजाफोरा जुदि अननाय सिबिबा निस्सय जों बेयाव आरामसे देरहानो हानायनि माबा दं। नोंथांनि फेक्ट'रा सोरजों जागोन? आंनि फेक्ट'राथ' जिथु नुदों बिजेपि होननानै आं बुंला अशक सिंहाल बिथाङाथ' जाखाया हयथ' कंग्रेसजों जानो हागौ मानो होनब्ला कंग्रेसआबो गोबां प्रसार सालायगासिनो सालायदों नाथाय थेवबो मानो होनब्ला जोंना जाबाय जाय फैया मानो मानोना जोंना सोरबा दाथा जोंना बिपिएफ सरकार थागोन 5 बोसोर थागोन आरो लोगोसे जोंनाथ' मिथिखायो हाग्रामा सार जिथु आइडिअलजि सिस्टेम बिथांमोना स्ट्रेट फरवार्ड मानसि जिहेतु फुरा सारा बुहुमावनो बिथाङा दायो फेमास जिहेतु बेबायदि जोंनि बर'आ जों टाइगार होनना बुङो बिथांखौ थ' जोंनिबो आइडिअलजि बिथांनि जिथुनिखि साननाय हनाय बर'निबा नाना जाति नाना रोखोमनि जातिफोरखौ जाय असमियानो जा आदिबासियानो जा बेंगलियानो जा गरखायानो जा मुस्लिमानो जा जिखुनु माने हिन्दी भाषायानो जा बयखौबो लानानै सोलिनायनि बिथांनि साननायाव दङ आरो आसा खालामो फैगौ बिसायख'थि जिथुनिखि जानो गोनां फैथों हाइकामान्डआ जुदि लुगैयोब्ला माबा मोनसे जागोन बे रायजो राजानि सायाव हगारना जाबाय रायजो राजाया लुगैबा माबा मोनसे जागोन आंनि नाजाजोंल' जाया। अशक सिंहालजों फाइट नांनो थाखाय नोंथाङा रेडि जानानै दंखायो? बेथ' उनाव सम जाबा बुंनोसै बेयो प्रयजन जाथ'वाखै दायो हांगथनिकखौ नाजागासिनो बिपिएफनि जानानै।